guys, दिनै बे गोदान भिडिअनि जाहैबाय दिनै ना गोथां जानाय। बड़ा हरामी हो बेटा। So guys, दिनै ना गोथां जानायखौ फर्मुला ना गोथांखौ माबोरै जायो नोंथांमोना आं दिनै दिन्थिगोन। नायलांबाय थादो बिदिब्ला नैबे बे ना आरो बेयो बानलु आरो संख्रै लादों आरो। So guys, नैबे बेखौ जागोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो। So guys, नायलांबाय थादो नाखौ माबोरै जायो। संख्रै फोनबाय आरो guys, hello. बाय बाय टाटा गुड बाय गया। So guys, नैबे गैला आरो ना आमोना जोब्बाय गासैखौबो। So guys, नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। So guys, आंनि चेनेलखौ बिदिनो आङो जोबोद क्रेजि भिडिअ बानायबाय थागोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेनि खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव होनानै ला जाहाथे नोंथाङा आंनि बे गोदान भिडिअखौ आपल'ड होयो जेब्ला नोंथांमोना थाब थाबनो नुयो।